खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। स' दिनै आङो सुंद' भिडिअ लानानै फैदों रायजोफोर। जों गिबियावहाय नैबे बर'निनो सासे एमपिनि भिडिअखौ जों खोनासंगोन। नैथियावहाय जोङो बिपिएफखौ फुल सापर्ट खालामग्रा सासे इउटुबार होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा, जन खारजि। बिनि सायाव जों सावरायगोन। जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन जोङो नेरसोन औवारि बिनि बुंनाय रावफोरखौहाय जोङो खोनासंनानै फंनैसो बाथ्रा रायज्लायलायनाय जागोन। बे समाव खोनासं रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर'नि सासे एमपि रोनगोरा नार्जारी सारा लकसभानि एसेम्बलियावहाय मा बुंदों। थर्ड सप्लीमेंट्री श्रीमान रवांकरा नरसरी जी। धन्यवाद सर, आपने सप्लीमेंट्री क्वेश्चन के लिए मुझे मौका दिया। मैं मंत्री जी से जानना चाहता हूँ, आपने नॉर्थ ईस्ट में रिप्लाई में जो विस्तार से बताया बहुत अच्छा हुआ। रोड्स, रेलवे, कनेक्टिविटी, सिविल एविएशन, टेलीकम्युनिकेशन ऊपर में नॉर्थ ईस्ट के लिए क्या प्रोजेक्ट चल रहा है, क्या प्रोजेक्ट हुआ है अभी तक, विस्तार से बताया। इसमें से रेलवे सेक्टर में बोडोलैंड में कोकराझार से गेलेपुर तक एक रेल कमीशन करने का बात बताया था पहले, इसके ऊपर अगर बताया तो अच्छा होता। फिर मेरा क्वेश्चन ये है, मैं फोकस डेवलपमेंट कंपोनेंट के बारे में जानना चाहता हूँ नॉर्थ ईस्ट के एनएसी के प्रोजेक्ट स्कीम के ऊपर। व्हाट क्राइटेरिया इज बीइंग एडॉप्टेड while distribution of fund under FDC state-wise under NEC scheme, year-wise fund distribution to each state under FDC during 15 Finance Commission under NEC, and year-wise allocation under 30% FDC during 15 Finance Commission under NEC scheme। मैं इसके ऊपर जानना चाहता हूँ। और एक और जानना चाहता हूँ, 1500 इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट के लिए एक पैकेज जब बोडोलैंड एकॉर्ड हुआ था 2020 में, वो एक वादा किया था, इसका अभी तक क्या स्टेटस है, इसके ऊपर मैं जानना चाहता हूँ। धन्यवाद सर। रायजोफोर, बेखायनो एमपिखौ नांगौ। लकसभा एसेम्बलि आरो रायजो सभा एसेम्बलि आरो जोंनि काउन्सिल एसेम्बलि बेफ्रावहाय आवाज होनो थाखाय एमपिफोरखौ नांगौ। दा जोंनि बर'नि गेजेरावहाय माखासे मानसिफ्रा ओरैबायदि सानो एमपिफोरखौहाय भेलु गैया होननानै सानो ना। दिनै एमपि थानायनि थाखायनो बर'नि जायगाया डेभलपमेन्ट जागासिनो दङ आरो जाबावनो थांगासिनो दङ। दिनै बिसोरबायदि एमपि थानायनि थाखायनो क'क्राझारनिफ्राय भुटान कानेक्सन रेलवे स्टेशनफ्रा बेफोरो रेलवे ट्रेकआ जानानै फैगासिनो दङ। एमपि थाबाय थायोब्लानो जोंनि बर'नि जायगायावहाय डेभलपमेन्टआबो जाबोबाय थागोन। बेखायनो जोङो गुबुन गुबुन हारिफोरनि मानसिखौ सायख'आलासे एमएलए आनो जा, एमपि आनो जा, एमसिएल आनो जा, जोङो गासैखौबो जोङो बर' जाथिनिफ्राय जों हास्थायनांगौ। जाहाथे बै दिल्लीयावहाय जिरायनानै थानाय एसेम्बलि बेयावहाय थांनानै बेफोरबायदि आवाज होहैनो हानाय बायदि। मिथिबायना रायजोफोर? दा जोंनि माखासे बर'फ्रा सानो बर' जातिखौनो एमपि नाङा होननानै सानो। 10 बोसोर नब कुमार सरनियाखौहाय एमपि फसंनानै दोनबोनायावहाय बर'आ गाब्र'दों। मोनथिगौ रायजो राजा नोंथांमोन। जायफ्रा बुजिनो गोरों बिथांमोना मोनथिगौ, नाथाय जायफ्रा बुजिनो रोङा बिथांमोना नंखाय होननानै सानगोन। नाथाय जों दिनैबो नुगासिनो दङ, बे एसेम्बलि हाउसआव लकसभानि बेफोरबायदि एसेम्बलियावहाय थांनानै आवाज होनायनि थाखायसो दिनै जोङो पेकेज मोनदों। डेभलपमेन्टनि पेकेज, जातिखौहाय रैखा खालामनायनि पेकेजखौहाय जोङो मोननो थांगासिनो दङ। दा बेफोरखौ जोङो साननांगोन रायजो राजा नोंथांमोन। दा बेफोरखौ जुदि साननो रोङाब्ला सा साज्रां सोरबाया गावगा एसे एनै मोननायखौनो बिराद गिदिर जाबाय, डेभलप जाबाय होननानै साननोब्ला बे गोरोन्थि जागोन। मानोना जों दाबो रैखाथाय नङा। जों रावनिफ्रायबो रैखाथाय गैया दासिमबो। जों गावखौनो रैखा खालामना लाग्रोनायनि खामानिखौ मावग्रोनांगोन। बिनि उनावसो जोङो गोसो बायदि नों मा मावो मावलांनो हायो रायजोफोर। नैथियाव फैदो जन खारजि।
जन खारजिखौथ' आं डाउट दङ बर'निफ्राय बेकग्राउन्डआव नङा नामा आं डाउट दं रायजोफोर दा बिथाङा मा बुंदों बर' जाथिखौ नोंथांमोना खोनासंदो बे समाव भिडिअ'आबो गोजामखा एसे नोंथांमोना खोनाजोबखाबाय थेवबो आं दिनैहाय सम मोननाय हिसाबै बेलासिनि सुंद' भिडिअ'आव बेखौ सरजाबखानाय जाबाय खोनासं रायजोफोर आं दिनै मोनसे भिडिअ मोनसे खोथा बुंनो सानदों जे बुहुमा गावस्रालांथों थेवब्लाबो UPPL आरो BPF जों दा मिलायथों थारमाने आं बेखौनो बुंनो सानदों जे बुहुमा गावस्रालांथों थेवब्लाबो UPPL जों BPF जों दा मिलायथों मानो होनोबा 5 इयार्सआव जोङो माबादि बेबहार खालामबोजादों जों बावनो हाया थैजासिम बेखायनो आङो जोंनि BPF नि जेसेबां गिदिर गोलाव दङ बिसोरखौ आं बुंनो सानो बे मिलायलायनि माखासे माबाफोरखौ खर'आवनो दालाबोथों बास बेनो आं बेखौनो बुंनो साननानै दिनै मोनसे भिडिअखौ लाबोनाय जाबाय जन खारजिया बेकग्राउन्डआव बर' नंगौना नङा बेयावथ' आं दाउ दंखायो रायजोफोर जुदि रियेल बड'ब्ला जन खारजिया बेफोर बाथ्राखौ बुंनाय नङा बर'नि गेजेरावहाय बेबायदि साननाय बेबायदि बुंनाय बेफोरबायदिया मोजां नङा रायजोफोर जन खारजिया जुदि सासे बर'ब्ला बे बाथ्राखौ माब्लाबाबो बुंखानाय नङामोन आरो सोरबा सासे बर'आ माब्लाबाबो बर' हारिखौहाय खौसे जायैखौहाय लुबैया मिथिबाय खौसे जानायखौ लुबैयो साफ्रोमबो बर' जातिया खौसे जानायखौ लुबैयो नाथाय जन खारजिनि गोसोआ खौसे जानायखौ लुबैया जों बेखौहाय रोखा नुबाय रायजोफोर मिथिबाय अब्ला बिसोरबायदि मानसियानो BPF पार्टिखौहाय माबायदि सापर्ट खालामदों नायदा दा BPF पार्टियासो मान सनमान गैयै जादों नंगौना नङा आरो जोंनि बर' रायजो राजाफ्राबो मान सनमान गैयै जादों जोंनि बर' रायजो राजाफ्रा मान सनमानखौ जुदि हास्थायोब्ला बिसोरबायदि मानसिनि भिडिअखौ मानो नायो बिसोरबायदि भिडिअ हगारनायनि जे बुंनाय राव बेफोरो जोंनि बर' हारिनि थाखाय गनायजाथाव नङा रायजोफोर आरो BPF पार्टियाबो लाजिथावना होननानै जोङो साननो हायो दा BPF पार्टिखौ बिसोरबायदियानो धंस खालामगोन बे समाव थामथियाव जोबनायाव खोनासंबावदो बर'निनो सासे BPF निनो सापर्टार बिथाङा मा बुंदों खोनासं मासारखौ बेबो आंखौ सिनायो आंबो सिनायखायो हिसाबै आङो नैबेखौल' बुंनो सानदों आङो शिबसारनिफ्राय साख्रि बाख्रि जेबो लुबैया आंहा बै समाव जेलाव थाहैनाय समाव दंफां फाननांनाय जादों जेलाव थानाय समाव न'बो लुगासिनो दंमोन न'आबो आद्रा जादों जेलाव थाहैनाय समाव दा बिनि थाखाय आङो शिबसारनाव डाइरेक्ट 3 लाखसोल' आं लुबैयो न'खौ बानायलांनो थाखाय बेनो आंना हास्थायनाया खिन्थु आङो साख्रि बाख्रि स्किम थिकिम आङो मावा आंहा न'आवनो आंखाल गैयै दंखायो मावनो थाखाय बिनि थाखाय आङो दिनै भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनाय जाबाय जाहाथे शिबसारा आंनो गावनि अननायजों हयथ' बाराबो हरो आं बेखौ मिजिंथियो आरोखि बेनो एसेनोसै नेरसोन औवारि आदा माबायदि गोसोनि मानसि नोंलाय दिनै सिगां UPPL जों दिनै BPF जों आरो गाबोनहाय UPPL जों समफोर आरोबाव BPF जों माब्रै जाखो बिदियालाय मोगा मोगि ससियेल मिडियाआवहाय BPF नि CM मिस्टार महिलारिनावहाय 3 लाख फैसा बिनाय माब्रै जाखो बेलाय अब्लाथ' नोंथांखौहाय जों ओरैनो आन्दाज मोनबाय नोंथाङा मात्र लुबैसुलासो ना थाखा थाइसे थाइनै मोनब्लानो नोंथाङा जुदि 3 लाख होगोन होननानै सोरखौबा बुथारनो थोनब्लानो बुथारनो नागिरग्रासो होननानै जोङो साननो हाबाय दिनैनि समावहाय नोंथांखौ आंथ' लाजिनाय मोनदों आदा बिनो हागौ नोंथाङा स्रोदै ससियेल मिडियाआवहाय होआलासे इनडाइरेक्टलि नोंथाङा बिनो हागौ नाथाय ससियेल मिडियाआव बेफोरबायदि बियोब्ला मान सनमान गैयै जायो सोर नोंथाङानो आरो नोंथांनि न'खरानो दिनै नोंथांनि न'खर आरो नोंथांखौ जोङो बयबो मिथिबाय दे सारा बर' जातियानो मिथिबाय दे दिनैनि समावहाय नोंथाङा सासे लुबैसुला आरो नों बायदि मानसिखौहाय बुब्लाबो माब्लाबाबो फोरोंनो हानाय नङा आरो नों बायदि मानसिखौहाय फोरोंब्लाबो माब्लाबाबो लानाय नङा होननानैहाय आङो साननो रायजोफोर नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनै बुयोब्ला गाबोननो बावगोन बियो मिथिबायना गाबोन सोरबाया थांनानै फोरोंहैयोब्ला अखानायनो जौ लोंनानैहाय थाव बायदिसिना बुंगोन बियो
अब्ला बेबायदि मानसिखौ बुजायना माथो लाब बुथारनानैबो लाब गैया बुजायनानैबो लाब गैया बुनानैबो लाब गैया नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जायफ्रा बिनि भिडिअखौ नायनानैहाय फल' खालामो नोंथांमोनासो बुजिनांगोन आरो गोजोन्थों अब्ला जायफ्रा जोबजासे भिडिअखौ नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि